थांनाय माखासे साननि सिगां मुंख्लंनि नखरफोरनो नंखाय चेक राननानै होनायनि गोख्रों अजदआ फैदोंमोन। बे अजदखौ मुंख्लंनि नखरफोरा खालामदोंमोन बिटिआर सरकारनि सायाव। दिनै बेनि सायावनो खेंफोरथि होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों खेंफोरथि होनानै बिथां प्रमद बर'आ बुंदों, नंखाय चेकखौ सरकारा मानो राननानै होनो? साननैसोनि उनाव सा 205 मुंख्लंनि नखरफोरनो चेकखौ राननानै होगोन। बबेखानि 25 कौटि रांखौ उननि समाव राननानै होगोन होननानै बाथ्रा होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरिया। फारसेथिं सेल्फ हेल्प ग्रुपनो ओरैनो रांखौ सोनानै होनाय नङा। बिथांमोनहा बे रांखौ मोनोब्ला प्रसेस आरो स्किमनि गोनांथि जागोन। बिटिआर सरकारनि समाव रांखौ ओरैनो बाहायगारा होननानै बिथां प्रमद बर'आ बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों बुंबावो। नंखाय चेकखौथ' जों मानो राननो? चेकआ 200 मानसिनि 205 सानि चेक जोङो रानगासिनो दङ साननैसो उनाव। बाखिखिनि थाखाय 25 कौटि रां दङ, बेखौ जों उनाव रानगोन। ग्रुपफोराव रां हाबगोन, बिनि थाखाय प्रसेस आरो स्किम नांगोन। ओरैनो रांखौथ' सोना होबा जानाय नङा। मा स्किमनि आन्दाराव मा खामानि मावगोन बेफोरखौ थिग खालामना होनांगोन। नङाबा फैसाया ओरैनो मिसइउज जागोन। जोंनि दिनाव जों फैसाखौ मिसइउज खालामनो नागिराखै। जाहाथे जों होनाय फैसाजों माबा नङा माबा लाब जायो, माबा नङा माबा इनकामनि सर्स बरननानै लानो हायो। बै प्रजेक्टखौ खालामनानै, बै स्किमखौ खालामनानैसो जोङो स्किमफोरखौ होनो सानदों।